खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि फैगौ 20 आरो 21 नभेम्बराव बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय गोदान दिल्लीआव एबसुआ सोमावसारगोन। बे एबसुनि सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय मैयानिफ्राय बाहागो लागिरिफोरा गोदान दिल्लीआव थांगासिनो दं। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा गासै मोन8 दाबिखौ लानानै गोख्रों सोमावसारगोन। बेफोर दाबिफोरा जाबाय पार्लियामेन्टनि गोजां बोथोरनि जथुमायाव 125थि संबिजिरारि बिल 2019 बायदि भारतनि संबिजिरनि दफा 280 आरो 6थि फारिलाइखौ सोदांनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' कसारिफोरनो एसटि होनाय, BKWSCखौ आबुङै दानानै होनाय, गामि सोसननाय आरो BKWSCआव बिसायख'थि खुंनाय, बिटिआरनि बायजोआव आरो सिङाव थानाय बड' मिडियाम फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरजों लोगोसे बिटिआरनि खोला बाहागोनि उफ्रा गामिफोरखौ सोफादेरनाय, हाग्रा मोनथाय आयेननि गेजेरजों थागिबि सुबुंफोरनो हानि मोनथाय होनाय, ओनसोलाव जौगाथायनि थाखाय 1,500 कौटि रांनि स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज हरनाय, जोबथेसालियाव जोबजानानै थानाय एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनाय आरो बिसोरनि बेरेखायै थालांनाय गासैबो केसफोरखौ बोखारनाय। बेफोर मोनथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान दिल्लीआव फैगौ 20 आरो 21 नभेम्बराव सोमावसारगोन। खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि फैगौ 20 आरो 21 नभेम्बराव बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय गोदान दिल्लीआव एबसुआ सोमावसारगोन। बे एबसुनि सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय मैयानिफ्राय बाहागो लागिरिफोरा गोदान दिल्लीआव थांगासिनो दं। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा गासै मोन8 दाबिखौ लानानै गोख्रों सोमावसारगोन। बेफोर दाबिफोरा जाबाय पार्लियामेन्टनि गोजां बोथोरनि जथुमायाव 125थि संबिजिरारि बिल 2019 बायदि भारतनि संबिजिरनि दफा 280 आरो 6थि फारिलाइखौ सोदांनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' कसारिफोरनो एसटि होनाय, BKWSCखौ आबुङै दानानै होनाय, गामि सोसननाय आरो BKWSCआव बिसायख'थि खुंनाय, बिटिआरनि बायजोआव आरो सिङाव थानाय बड' मिडियाम फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरजों लोगोसे बिटिआरनि खोला बाहागोनि उफ्रा गामिफोरखौ सोफादेरनाय, हाग्रा मोनथाय आयेननि गेजेरजों थागिबि सुबुंफोरनो हानि मोनथाय होनाय, ओनसोलाव जौगाथायनि थाखाय 1,500 कौटि रांनि स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज हरनाय, जोबथेसालियाव जोबजानानै थानाय एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनाय आरो बिसोरनि बेरेखायै थालांनाय गासैबो केसफोरखौ बोखारनाय। बेफोर मोनथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान दिल्लीआव फैगौ 20 आरो 21 नभेम्बराव सोमावसारगोन।